Hello everyone, गोसोखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय मा खालामगोन मा थागोन जानानै ससे भिडिअ खालामनो होननानै आं भिडिअखौहाय स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना दिनै माने दख'ना खादों आरोना आङो जिहेथु दख'नायाव जे रोबै ना मा होनगोन नैबेयाव खुन्दुं खादों आरोना गुबुननिबो खादों ओमफ्राय आंनिबो खानानै लादों आरोना आङो गुबुना माने खानो हरोना जिहेथु आं खानानै हरो आरोना फैसानि स' बेखौनो खादों बेखौनो नोंथांमोननो आङो फिसा भिडिअ ससे भिडिअ आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलाय मथादो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना अननानै प्लिज चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम आरोना स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय बिनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामसै माने खागासिनो खानानै पुरा माने खायै मोनसे दख'ना जोब्बाय आरोना खिन्थु आं भिडिअखौ लानो बावगारदों आरोना दासो गोसोखांब्रबनानै आङो भिडिअखौहाय स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना मोनसेखौथ' खाखांबाय होमबाबो आं नोंथांमोननो देखायगोन गुबुननिसो आरोना दख'नाया ओमफ्राय दायो आंनि माने गोदानावनो खानाय थाखाय खिन्थु आं पसन्द जायाखै आरोना बेखौनो हास'ना गारनानै सुथाबफिननानै दायो गोदान खाना लाफिनदों आरोना आङो स' बेखौनो नोंथांमोननो आं शेयार खालामगोन आरोना नायलांबाय थादो खादों आरोना आंनिया नै ब्लु कालारनि दख'ना खादोंनि अबस्थाया आंनिया जिरायनानै माबायदि खायो आरोना कारपेट बनानैहाय बक्स फिसा लानानै दामदोंबो खोनासंदोंबो नै बेबायदि खानाय आरोना स' सिगांनि भिडिअ'खौ आङो देखायबाय नामाथाय देखायबाय दां औ सिगांनि भिडिअ'आवबो मोनसे दख'ना खानायनि भिडिअ' दंमोन नै बेबायदि खायो आरोना फार्स्टआवनोहाय आं नै बेबायदि खुन्दुं सोनानै लाखाजोब्बाय आरोना गासैखौबो खुन्दुंखौ सोनानै लाजोब्बाय बेबायदि खुन्दुं सोनानै माने गुबुननि एक्सट्रा खानाय स्टाइलफ्रा बेलेक जायो आरोना सोरबा बिजिजोंहाय खायो सोरबा बेलेक खायो आरोना खुन्दुं सोखाना ओमफ्राय आंनिया नै बेबायदि अलरेडि माबा होनो खुन्दुं सोना लाखाजोबो आरो आङो बेबायदि ओमफ्राय बेबायदि सोना लाबोला खालामबायल' थानो ओरैबायदि आराम जायो आरोना ओमफ्राय नैबे गान्दुखौहाय आङो नैबेखौ ओरै बोबोनायाव जे ओलुद जायो बे कारनाव आङो नैबे गान्दुखौहाय बेयाव होना लाबाय आरोना ओमफ्राय गान्दुजोंबो गोग्लैबोयो आरोना बेखायनो आं नैबे पावार बेंकखौ ओरै होसिना होयो होमबानिया ओलुद जासिगोन ना ओमफ्राय नैबे बारा माने बोबाबो फैला आरोना ओमफ्राय बेयाव फुरा बोनाय बायदि जायोना बोलो होनो गोनां जायो बे कारनाव दख'नाया लिमिन लादों फैयो आरोना आङो नै टेबोल फिसायाव होनानै लाबाय स' बिदिब्ला आं बे खानायखौनो नोंथांमोन आं शेयार खालामनो आरोना सोरबा सोलोंनो गोसोब्ला सोलोंनानै लानो हागोन भिडिअनि गेजेरजोंनो भिडिअ नायनानैहाय माबायदि खायो आरो बांसिनाथ' रोंखायो जानो हागौ खायफा रोङिफोरा नायनानै लानो हागोन आरोना बे भिडिअखौहाय दायो आं खागोन आरोना नै खाखांबाय आरो नै बेखौ हास'ना लानोसै आरोना आङो बिदि जासिगोन आरोना दायो गोदान नैबेखौ ओरै इथिं सोनानै खुन्दुङा नैबेबायदि मोननै लायरे नैबे मोननैखौ मोनसेजोंनो समानहै हमजाबना लागोन आरो ओमफ्राय हमजाबना लानानै नैबेबायदि इयाव होनानै बेखौ हमजाबफिनसिगोन आरो मोननैदों हमजाबनानै बेखौहाय खननै बे गोजौआवहाय खननै खागोन नैबेयाव खागोन खननै बिनि उनाव खुन्दुङावहाय नैबेखिनियाव खुन्दुङावहाय आरो खननै खाजोबगोन आरो मोजां बोसोनांगौ आरोना गोरा टाइटलि थानाय नङाबाथ' गफिननायनि चान्स दङ होमबानो बे मोनसे जाबाय आरोना स' नै बेबायदि जागोन आरो बिदि जागोन आरोना नायलांबाय था खालामबाय थागोन खुल'सयाना थांखियाबो नोंनोल'सयाना सानाया नोंखौल'सयाना थांखियाबो नोंनोल'सयाना मेगननि नोजोराबो दायो नै आङो मोनसे खाखांबाय आरोना बे खाखांनायखौ आङो भिडिअ लानो बावगारबाय माने बे गुबुननि दख'ना आरोना बियो आंनि नङा गुबुना खानो हरदों नै बेबायदि खाबाय आरोना नै बिदि कालारा बेयाव
ब्लु येल्ल' ओमफ्राय रेड होदों आरो ना माने बिबारनिया नैबे बिबारनिया येल्ल' रेड ओमफ्राय नैबे दख'नानि कम्बिनेसन मोनथाम मिक्स खालामनानै होबाय आरो ना मोननैबाबो होजायो नोंनि माने गोसो आरो ना मा कालार होयो मिलायनाय खिन्थु आङो बेयाव मोनथाम मिक्स खालामबाय आरो ना बिबारनि आन्थाबाबो होबाबो जायो खिन्थु बे ब्लु दख'नानि माबा होबाबो जायो आरो ना बे होनाया बे गावनि गोसोसो आरो ना खिन्थु जाय मानसिया खानो हरदों बे जेबो बुङिखाय माने आंनि गोसो बायदि आं खालामबाय आरो ना खाबाय बे मोनथाम कालार होनानै खिन्थु सोरबा सोरबा नैबे बुस्थुखौ नैबे खानायखौ नैबे बिबारखौ गोलाव होयो आरो ना सोरबा सोरबा गोलाव होयो खिन्थु आङो गोलावखौ मोजां मोना माने आंनि खानाया नैबेबायदिनो गुसुं गुसुं खाजोबो आरो आङो खिन्थु सोरबा सोरबा गोलाव खायो सोरबा सोरबा गोलावखौ मोजां मोनो खिन्थु आं मोजां मोनिखायनो ओमफ्राय बिदि खाना हरनाया जाय मानसिया खानो हरो गोलाव खानो होबोला आं गोलावखौनो खायो गुसुं खानो होबा गुसुंखौनो खायो खिन्थु बे दख'नाखौ जाय खानो हरदों जेबो खिथायिखाय बुङिखाय आं आंनि बायदि गुसुं गुसुंखौनो आं खाबाय आरो बांसिन गुसुं गुसुंखौनो मोजां नुयो गोलावबाथाय बारा एसेबां साइज नुवा आरो ना दख'नाफोराव बेलेग जिफोराव मोजां नुयो खिन्थु दख'नायाव बारा मोजां नुवा आरो ना बेफोर नै खाजोब्बाय आरो ना आं बेखौ फुरा कमप्लिट जोब्बाय बिनिया दख'ना आन्था आरो ना ओमफ्राय दायो आंनिखौ खागासिनो नैबेयो वाइटजोंहाय ब्लु आङो ब्लुखौ होआसै आरो ना जास्ट बे गोजोंजोंनै बे माबाखौ आगरनि वाइटखौल' बे वाइट खाबाय आरो ना खाखानायमोन लायरे गोदाननिफ्रायनो खिन्थु आं मोजां मोनासै ओमफ्राय हास'नानै खाना लाफिनबाय आरो ना बेखौबो बिदिनो खाजोब्बाय बे जोब्बाय आरो ना खाखांजोब्बाय बियो खाखांजोब्बाय आरो ना आङो पुरा खाथियाव माने वाइटआव बिबारा वाइटखायनो नैबे बुस्थुखौ वाइट होजोब्बाय आरो ना आं जेबो कालार ब्लु कालार होदेरासै बे आंनि आरो ना दख'नायाहाय फार्स्टआव गोदानावहाय ब्लुदों वाइटजों खानायमोन आरो खिन्थु खानायनि बे बुस्थुआ मोजां नङामोन आरो ना बेखायनो आं हास'ना गारनानै गोदान खाना लाबाय आरो ना बरिया गुफुर होनानै माबायदि नुखो फार्स्टआव माबायदिमोन आङो देखायनो बावबाय माने हास'नानै गारखाबायमोन ना ओमफ्राय सुथाबना दोननानै आं गोबाव जाबायमोन खायाखैमोन आरोना बे कारनाव दिनैसो खाबाय आरोना इदि मावबालासो मोजां नुयो आरोना दख'नाखौ बारा आंथ' गोलाव गोलाव मोजां मोनालाय रे गोलाव गोलाव खायाखै आरोना गुसुं गुसुंनो खाखांजोब्बाय आरोना आंनि बे गांसे बे आंनि आरोना ओमफ्राय नैबे गुबुननिया खानो हरनाया नै बिदि आरोना गुबुननिया खाखांजोब्बाय आरोना गासैखौबो